खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोन खालामनानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ आसामाव हाबनाय लोगो लोगो कंग्रेसनि सासे दैदेनगिरिया जेंनायाव गोग्लैदों। कंग्रेसनि जुबराज राहुल गान्धीनि हेंथायै गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मानि गोख्रों बिथोन। राहुल गान्धीनि दैदेननायाव कंग्रेसनि भारत ज'र यात्राया आसामाव हाबफैदोंमोन नाथाय आसाम पुलिसआ राहुल गान्धीनि यात्राखौ गुवाहाटीआव होबथानो नाजायो आरो कंग्रेसनि मावफारियाफोरा पुलिसनि आयेन आब्रुथिखौ थोंजोङै नेवसिगारनायखौ मिथिना मोननाय जादों। जाहोनाव गुवाहाटी नोगोरमायाव दुंहाव थासारिया सोमजिदों। बे जाथायखौ लानानै गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया थोंजोङै राहुल गान्धीनि हेंथायै गोख्रों केस थिसननो डिजिपिखौ बिथोन होनायखौ मिथिना मोननाय जादों। सरकारजों गोरोबथायाव फैनाय लोगो लोगो आलफानि मुङाबो गोमोरबाय। गासै 44 बोसोर आखायाव हाथियार लानानै जुजिबोनाय आलफाया दायो गैलिया। थांनाय माखासे साननि सिगां आलफाया भारत सरकार आरो आसाम सरकारजों सावरायनानै गोजोन गोरोबथायाव फैदोंमोन। मैया आलफानि जोबथा जथुमाया जानानै थांबाय आरो बे जथुमायावनो आलफाखौ फोजोबनानै असम जातीय बिकास मन्च मुंनि आफादखौ दाफुंनाय जादों होननानै मिथिना मोननाय जादों। बे गोदान आफादाव बै समनि आलफानि दैदेनगिरि अनुप चेटियाया गाहाय लिंथुमगिरि महरै सायख'जादों। आरोबाव मख'नो गोनांदि आलफाखौ फोजोबनानै असम जातीय बिकास मन्चआ समाजारि हारिमु आरो रांखान्थि जौगाथायनि थाखाय खामानि मावगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। अरुणाचल आसाम सिमायाव थानाय राजगड़ आउट पस्टनि पुलिस गारिनि सालायग्रा ड्राइभारा जौ लोंनानै गारि सालायनानै सासे सुबुंखौ सौख्लानानै गालांदों आरो गावहा खारखुमादों होननानै खौरां मोननाय जादों। गहपुर हालामनि सिङाव थानाय मिसन खाथिनि गोजौ आरो गेजेर गेलेग्रा फोथाराव मैया हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारिया गाजा गोमजायै जानानै थाङो। बे हाबाफारियाव बाहागो लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो बोसोनगिरि मुस्रि खुंख्रा सरगयारि लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गासै दैदेनगिरिफोर बिथांमोना नुजाथिफैनायखौ मिथिना मोननाय जादों। बर' कछारी गाव हायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीया सानसेनि हाबाफारिजों जनाइनि माइदांस्रि ओनसोलाव माखासे जेंनाफोरखौ नायगिदिंदों होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 1985 मायथाइनिफ्राय हलकनलानि गिख्रंथाव दैबानाया बोसोरफ्रोमबो माइदांस्रि ओनसोलनि 150 सो नखरफोरनि न'-बांखौ खहा खालामनायजों लोगोसे जौ बिघा आबादखौ खहा खालामबोनायाव गोबां हालाय-हाफाय जानांदों ओनसोलनि रायजो राजाफोरा होननानै मिथिना मोननाय जादों। मंगलबार खालि फुंबिलियाव बर' कछारी गाव हायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीया नायगिदिंहैनानै बे ओनसोलनि जेंनानि सोमोन्दै आसामनि वाटार रिसर्स बिफाननि मन्थ्रि पीयूष हाजरिकाजों सावरायगोन होननानै फोजोबना होनायनि खोथाखौ रायजोफोरनो खोथाहोदों। लोगोसेनो सन्तपुरनिफ्राय माइदांस्रि फोनांजाबनाय लामानि देताक दैमायाव गंसे दालां लुनो थाखाय सोरखारजों सावरायगोन होननानै बुंदों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीजों लोगोसे मिरु एबसुनि आखान्थि नेहाथारि बड'सा ब्रह्म, धेमाजि जिल्ला UPPनि गौथुमारि नेहाथारि तरनी बसुमतारी आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा बाहागो लानायखौ मिथिना मोननाय जादों। सानै सेंग्रानि मोनसे बाखनायजाथाव खामानि। गावसोरनि फालांगि खालामनानै मोननाय मुलाम्फाखौ थानसालि लुफुंनायाव दान होदों सानै सेंग्राया। बाक्सा जिल्लानि सानै लाइमोन सेंग्राया गावसोरनि फालांगि खालामना मोननाय मुलाम्फाखौ थानसालि लुफुंनायाव अनसुंथाइ होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोना बाथौ थानसालि लुनो 50,000 रां होदों। बे सानै सेंग्राया बाक्सा जिल्लानि बरिमखा गामिनि जितेन नार्जारी आरो दीपक सरनीया। बाक्सा जिल्लानि बरिमखा गामिनि बे सानै सेंग्राया ओनसोलाव DG मुंनि सेभिं हाबाफारि लागासिनो दङ। लाइमोनफोरा थानसालि लुनो थाखाय दोनथुमनाय मुलाम्फानिफ्राय 50,000 रां दान होदों होननानै मिथिना मोननाय जादों। बिथांमोननि अनसुंथाइनि थाखाय रायजो राजाफोरा साबायखर बावदों। चिरां जिल्लानि खुंग्रि गलंफारा गामिनि थागिबि समर बसुमतारीनि अनजालि हिनजाव बिहुला बसुमतारी मुंनि सासे समायना बर' आइजोआ गोमानानै दङ होननानै खौरां मोननाय जादों। गावनि अनजालि बिसि बिहुला बसुमतारीखौ गावनि गोरबोजों अननायखाय गोरबोजों न' फारसे फैफिननानै गोजोन संसार जानो खावलायहरफिनदों फिसाइ समर बसुमतारीया। बिनिखायनो बर' हारिनि समाजारि आफाद एबा बर' रायजो राजाफोरखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 60262748
01 जानबुं अनजिमायाव खौरां हरनो खावलायहरदों। नखरनि आंगो बिमा आरो फिसाया गौरां हारिमुआरि फोरबो सा सानजा फोरबोनि नैथि सानाव आस्था लक्ष्मी रंग'लि प्रेजेन्टेसन अफ फ्लक डेन्स अफ नर्थ इस्टखौ एमएलए लरेन्स इस्लारिया बेखेवनानै होदों। लोगोसे इन्डिजिनियास गेम्सखौ बिटिसिनि सेक्रेटारि दितिकान्त हाजरिकाया बेखेवनानै होनायखौ मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।